Hौwa गोदानखौ माथामसो मोनदों नामा? I'm all the sins that you can't confess. I'm just your ghost if we're not undressed. Hello, खुलुमबाय बयखौबो। मोनसे गोजोनथाव खौरां जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि निसिमा हालामनि सिङाव थानाय आमटेका बाजाराव मोनसे स्टैंडार्ड सेलुन खुलिनो थांगासिनो दं दिनैनिफ्राय। सेलुननि मुङानो जादों नार्जारी सेलुन। बे नार्जारी सेलुनाव गोबां बेबायदिनो फेशियलनिफ्राय लानानै हेयर ड्रेसिं, खानाय रं होनाय, खानाय सिनजानाय, रोखोमनि खानाय सिनजानाय डिजाइनफोर बेखौबो नोंथांमोना बेयावनो लानो हागोन। लकेलाव गैयि हिसाबै दा बङाइगाव टाउनफ्राव बा क'क्राझाराव बहाबा बिदिनो टाउनफ्राव थांनानै बेफोरबायदि सार्भिसखौ लाहैयोमोन। दा मोजां खौराङा बेनो नोंथांमोना बेखौहाय नैबे जोंनि नार्जारी सेलुनावनो दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोननो हासिगोन। स' नायलांबाय थादो, आङो दा थांगासिनो दङ आमटेका बाजाराव। दिनैहाय बे बेखेवनाय हाबाफारि दं आरो इनागुरेशन अफ दिस नार्जारी सेलुन। स' लेट्स गो। I'm all the sins that you can't confess. ओमफ्राय दा मोनफैबाय नै आमटेका बाजार। We're not undressed. ओमफ्राय फाइनाली आं दा मोनफैबाय लकेशन, बेनो जादों आमटेका बाजार। दिनै आमटेका बाजाराथ' बाजार दिनबो, दिनैहाय समबार। दा बेखिनियावनो दिनैहाय अपेनिं जानो थांगासिनो दं। नोंथांमोना नुदों बेक साइडआव नार्जारी सेलुन। बेयो जेन्ट्स लेडिस माने इउनिसेक्स, सेंग्राफोरनि थाखायबो सिंग्रिफोरनि थाखायबो बेयाव सुबिदा दं। दा जोंनि मानगोनां चेयारमेन दंफैयो आमटेका बिसिडिसिनि। दा नैबे सारानो दिनै नार्जारी सेलुनखौ बेखेवनानै होगोन आरो फिथा हास'नायनि गेजेरजों। दा नायदोनै मानसिफोर गोबां जमा जाबाय। दा बेखिनियावनो नैबे हास'नाय हाबाफारिखौ स्टार्ट खालामसिगोन। चेयारमेन बिथां आरो लोगोसे जोंनिनो बेवहाय थानाय जोंनि लोगो बिथांमोन आरो बिजों Don't judge the book by its cover होननाय माने बिजाबखौ सायाव नायनानै बिजिरनो नाङा, खिन्थु सिङाव मा दं बेखौ नायब्लासो मिथियो होननाय। नै बेनो आरोना। नै इन्टेरियर आं दिन्थिनि सिङावहाय हाबबाय आङो। नै दा कास्टमारफोर दंफैजेनसै नै दालाय। ओमफ्राय नैबेनो नै अस्टाना सासे गोजोनथाव नार्जारी बे मालि बिथानि बिथाङा। ओमफ्राय ओरै सासेबाव दं नै सुमित ब्रह्म आमटेकानि। आं बुंखानाय बायदि माने डन्ट जाज द बुक बाय इट्स काभार होननाया सिङाव हाबब्लासो नुगोन आसोर समायना रमायनाफोरखौहाय। नै बिथांमोननि माखासे आगजुफ्रा टुल्सफ्रा अलरेडि दंखासै। नै बेखौ मा होनो ब्रादार? आच्छा हेयार स्पा बानायनायाव नैबे मेचिनखौ नांथारगौ जाहैबाय। बे अलरेडि दंसै। ओमफ्राय नैबो दङ नै मोनसे शेम्पु स्टेशन। आच्छा माने शेम्पु होनानै माबा खालायग्रा, खानाय सुग्रा। बास आरामै जिरायनानैहाय थिग दंखायो ने खुनु बेफोर फेसिलिटिखौ दामि सेलुनावसो नुयो, खिन्थु बेयाव जोंनि आमटेका बाजारावदि दा बे फेसिलिटिया फैबाय, जोबोद गोजोनथाव खौरां, गोजोनथाव नार्जारीनि अननायाव। ओमफ्राय बिसोर नैबे माखासे प्रडाक्ट्सफोर दंखायो नै बाहायग्राफोर ओरैहाय नै। ओमफ्राय ओरैहाय थाबाय नै मोननै मिरर, मोननै चेयार दंखायो। नै बिदिनो मावगोन आरो। ओमफ्राय नै माखासे टुल्स बेयाव दंखायो नै। I'm just your ghost if we're not undressed. ओपनिं कास्टमार सानै दं नै, सासे आदा दं ओरैहाय। मा खालामनाय दा आदाया? दारि सिनजानो नागिरदों आदाया नै। ओमफ्राय बेनोबा मा खालायगोन फंबाय नोंहा? आं खानाय सिनजागोन ने? दे जिरायथ'ग्रा दंखायो नै। ओरै जिरायथ'ना नेग्रा माने वेटिंनि थाखाय। दानिया 50% डिसकाउन्ट बर्थमान मास मोनसेनि थाखाय अपेनिं हिसाबै आरो ने। मास मोनसेखौ नोंथांमोना जुदि फैयोब्ला 50% डिसकाउन्टआव दा नैबेनिफ्राय फेसिलिटिफोरखौ लानो हागोन आरो नोंथांमोना। ओमफ्राय नैबेयाव नायोब्ला माखासे फेसिलिटिफोरखौ नुगोन नै। नैबाव नायना लादो नै। बे सार्भिसा दंजोबो ने? बाव जेसेबां लिरनाय दं बे गासिबो। जेन्ट्स हेयार सार्भिस बा लेडिस हेयार सार्भिस अनगायै खानायनि अनगायै माखासे फेशियलफोर। VLCC फेशियल थागोन आरो VLCC फेशियल मासाज थासाज दंना गैया? हेड मासाज थागोन। हेड मासाज, शोल्डार मासाज। खिन्थु हल बडि मासाज गैया बेयाव। दे स्टार्ट खालामदो होमब्ला दे।
नैबे आदानिखौबो दारिखौ एखे मुस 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 दा माने न'आव थांला आन्दायलायथोंसै न'खरनि मानसिफोरा एसे साफा जाना थांदोंसै आदाबो I'm all the sins that you can't confess. I'm just your ghost if we're not undressed. Part of me wish that we never met, but you act like we never. Got too wasted in the bathroom of your parents' house. Then you kissed me in the backseat of a taxi ride. And we said things that were cheesy, but we हाबफैबावबाय नै बा बिक्कु बसुमतारी बे इउटिउबार दे बेबो खानाया लावबायमोन एकदम बे दिनैनि अपेनिंआखौ नेदोंमोन आरो आं आच्छा फ्रि मोननायखायसो नेबाय थादोंमोन नामा रायलाय खानायखौ फोलावदों आं माने फंबायजोंनो हाजानो आच्छा बेयो जेब्लानाखि गावनि कर्स लाहैदोंमोन होमब्ला माने नुबाय थायो डिजाइनिं ओरै डिजाइनिं नोंबो बिदिनो खालामनो लुबैबाय सेंग्राथ' मोनसेल' रिकुवेस्ट रावबो बेबायदि सासे यां रोंनाय मानसिफ्रा बेनि इनकारेजखौ लानानै जुदि सोरबाफोर मावोब्ला बेयाव जोंबो गोजोननाय दं ना माथो बे मोनसे मटिभेसन गुड एग्जाम्पल बियो मोनसे सिम्पल नङा बिथांमोना मोनसे प्रफेशनेल सेलुन ट्रेनिं सेन्टारावहाय माने ट्रेनिं लानानै फैनायनि बे बिथांमोना मामोन नोंसिनि ट्रेनिं माबाया बङाइगाव Unisex Salon बङाइगाव Unisex Salonनिफ्राय ट्रेनिं लानानै बिथांमोना कर्स लानानै आखा फाखा जानानै दिनैहाय नैबे सेलुनखौ बे गावसोरनो व्यक्ति खुलिबाय आरो बेयाव आमटेका बाजारावहाय I'm all the sins that you can't confess. I'm just your ghost if we're not undressed. Part of me wish that we never met, but you act like we never. Got too wasted in the bathroom of your parents' house. I'm all the sins that you can't confess. I'm just your ghost if we're not undressed. दा मा खालामगासिनो दं बेनिखौ क्लेनजिं मोखांखौ क्लेनजिं खालामदों माने मोखां साफा खालायदों आरो आंना गाज्रिमोन आरो ना माथो साफा खालामदोंरा मैला थायोना मोखांखौ हाद्रि जायो मा जायो ओमफ्राय बेफोर गोबाव सामान थायोला बेफोरजोंनो सिथर माबा माबि ओंखारो नानेखाबो ओंखारनो हागौ सेंग्रा मानसि डार्क माबाफ्रा सार्कलफ्रा एसे खारगोन I'm all the sins that you can't confess. आलुदों नामा आलुआखै इदि गैया And we said things that were cheesy, but we meant them. फ्रेश उन्दुलांलायनो मोनलायखादों दे एक्सपिरियेन्सआबो खिथादो एसे माबायदि स्मुथ एकदम आरामनो Wasted in the bathroom of your parents' house. नर्माल शेम्पू आच्छा खानाय सुनो बालायाव फैनानैल' सुजाफैनोसैलै आं हौवा गोदानखौ माथामसो मोनदों नामा गोजोननाय मोनदों फ्रेशल' मोनखायो दा I'm all the sins that you can't confess. I'm just your ghost if we're not undressed.